Subscribe खालामदो जोंनि बर'टुन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। Palasai ayah yes. Palasai ang pesannya mau gitu dan nilai anu lah ya begitu sama anu dong yang tadi kan langsung di dalam balai palasai mau gitu bra anu lah anjir begitu dalam balai palasai sudah ke Palan mereka kali ayu bisa kali kau. Sampai kali ni ayu suci ayu. Kalau saya sebut sukan sebut salah. Ayu bisa trap kalau kadang nak. Bisa na lah rasai, maaf saya cuma rasai lebar. Jam makan bakau. Ayu musuh orang wadah bukan kalau musuh ayu. Semua dekat suci. Jadi musuh orang wadah kang boleh kaya ni. Kilaman mengkalau orang aku. Kita mana? Dideng tahu. Dideng. Cuma sekolah angdong. Mau kita udah mulai. Anu ah. Exam आबो फेल जाबाय मबाइलाबो रिचार्ज जोबना होबाय आखायाव फैसा थाइसेबो गैया हिनजावाबो ब्रेकआप जाबावबाय गैलालै जिम बोरो पास जानायनि पार्टिया माथो सिरि गावल' जाखुमाबाय पास जानो बाबु पास जानो आंसो मिथिगौ मा जादों मासेबां दुखुआव दं आङो मा जालायखो नोंहालाय ना फेल जाबाय फेल नङालै जाम्बालाय बेग फैबाय आंहा आरोबाव आंनाव नङा गासिबो फैखादों बयनावबो बिराद बुरजा मानसिफोर दङ बयनावबो बेग फैजोबदों फरायसाया माने बेराय थाइसे नोंखौलाय बिदिनो लिरखायाखै खोमा ओंखायनो बेग फैबावबाय दे जाबाय दे आं मानिनानै लाबाय दे आं फरायाखै लिरनाय लिरखायाखै आरो एफा बुरजा मानसिफोरनियाव ओमफ्राय बिसोरबोथ' गासिबो एखे नङा आं बायदि ओमफ्य बिसोरनावथ' बेग फैनाङामोन ना हल गासिबो मोनसे सेमिस्टारानो गासिबो खेबसेनो बेग गोजाखा होमबा मा आङो नोङो होमबा जारलालै एखनब्ला नों थिनखासो मुहिलाय बे बेग फैफिनखासो ज' थानाय समाव बुंलाय जोङो फरायखायाखै नोंसोर आरो बहाय बिदि कमप्लेक्सआव फैना बुंलाय दोखो मानो जागोन नों मानो जानोल' गेब्लेना फैजोबना हो गेब्लेखि गेब्लेनानै अबाव हारा अबाव मोदोम अबाव मानसि बाथौ जासो फैना हो सेकफोरखौ माबायदि खालामो सासाल नायखायो खोमा सेक खालामनाया ओंखायनो बिदि फैजोब्बाय न'आव बादोंमोनबाबो जाय सेक खालामग्रा दंमोन बे बादोंमोनबाबो माने गोसो गैयामोन आंनावा न' हुलियाव नांना फैदोंमोनबो जानो हागौ नै आंथ' बांबाय फान्थाव गैलाया नै डेलिभारि मावसै आङो जालालै बिदिजों सानफ्रामबो बेगनि मानि मोनफ्रोमबो जिनिसआवनो बेग नांबाय थायोबालाय नों जानोबो बिदिनो डेलिभारिखौ बारथ'नो जाम्बालाय आंनि मोनसे बिराद थाजा खबर खोन्थादों थाजा खबर हाब मा थाजा खबरलै बेलाय मा थाजा खबर रब्रा जाम्बा खोनासंगोर सोमलाया बिगुरा दा रबिबाराव हिनजाव खावनो थांनो नागिरदों मा हिनजाव खावनो सोरखौ जामासिथा सोरबा खोनाबा मा जागौ जाखो दानदुलाय मानसिनो फाग्लाया बे दानदुलि खिथु गांगुरा बेखौ लायनोसै नोङो औ ना मोजां नङा जायोलै आंलाय सोरखौथ' बासिफेरा जायो आंहा मोनजानांगौल' बोरमानो जानांगौ खिन्थु मोनजानाय मोनजायै जानाय लोंनायफोरखौ बार'था उनाव मोनजाजोबगोन गासिबो दा जोंहा बे हिनजावखौ खावनायनि दा रबिबाराव खावनायनि मोनसे प्लेनिं दं मोनायाव बे प्लेनिंखौ मोजां बानायनानै आराम रावखौ पात्ता मोनै बानायनानै हाबा होखुमागोन जोङो बेखौ बे हाबा होखुमानानै अखानायैसो रायजोफोरनि सायाव खोन्थागोन जोङो बेखौ बिराद प्लेनिं खालामनांगौ आरोखि बेखौ प्लेनिं बिराद सिम्पोल आराम प्लेनिं रावखौ पात्ता मोनलायै मिथिबाय ओमफ्राय जों बस सोर दङ नों थांगोन आं थांगोन ओमफ्राय सोमला जों साथामखौल' खावहैगोन बा नोंसोर मानसिफ्रा बिराद रिस्कनि खामानि मावथारलै हमजाबा उनाव गामि मानसिफोरजों दुमहोजायो फावसो जाबाय नोंसिना हमजायालै मा हमजालाबायनांगौ जाम्बा माथो जाखोब्रा बयहाबो मोन्थाय दङ हिनजाव खावनाय हाबा लानाय फिसा खांनायनि जाम्बालाय आंनि बोरमाजों जानो गोसो गैया बोरमाजों औ होमबाथ' जों दा रबिबाराव ओंखारफा मोना दे जायो जेबो नङा आं होनायसोमोन ओरैनो आरो पुर'हितफ्रा रेडि हाजारा पुर'हितफ्रा सोरखौ नंखो पुर'हितआ रेडिखा पुर'हितखौनो जिंगा दासिबा जाम्बालाय बिदि हाबानि खरसा खारसि मा नांगौ मा नाङा बेखौ जों गासिबो खालामजोबखागोन नों जोंनि खालि जास्ट थपाल' आरो रावबो दा खोन्थागोरलाबाय आरो बिमा बिफानो स्पेसियेलि आरो बेना फंबाय सासे बे फंबायनि दा खोन्थाखा नङाबा खोन्थाग्रोजोबगोन बिसोरो मिथिबाय जाम्बालाय हेल' दे बिदिनो जाबाय होनबा दे जिम फैनांलाय खिन्थु जों ओरै बल खेला नायनानै ओरै बाजाराव थांसै जों देरहादो लाथोंसैलै बेस्रा बैसोआव थांगासिनो दा बांद्राय बैसोआबो दा रावखौ मोनद्राय जालायगोन बारन्दा जालायबायगोन थैलाबायगोनसो बे सुवारा
दानोसै